नोंथांमोननि चेनेलखौ प्रथमावनो खुलुमग्रोबाय। इस्टार्न डुवार्स पिकनिक स्पटआ जाहैबाय जोंना लकेसना बेंगल आसाम बर्डार जे 18टा डुवार्सनि संकस दैनि सानजा फारसेनि थानाय जायगायानो जाहैबाय इस्टार्न डुवार्स होनो बे जारिमिनारि आरो जों बे जारिमिनारिनि जायगायाव दिनैहाय मोनसे पिकनिक स्पट खुलिनायनि खारना जाहैबाय मानसिफ्रा आंखौनो प्रेसिडेन्ट दोनबावबाय आं थानो गोसो गैयामोन रायजो राजाफ्रा बेहायनो गासिबो मोजां मोनजोबो ओंखायनो बे नेचारेल बिउटि बे प्राकृतिक सौन्दर्यखौ लाखिनायजों लोगोसे बोसोरखिया मोनसे रंजानाय जोंनि थामोनथा हारिजों लोब्बा दङ बियो जे पिकनिक जानो हायाबा गोसोआ माने थौले थौले मोनो माबा मोनसे बावदिया बावदिया मोनो जायगाया जाहैबाय बे इस्टार्न डुवार्स बे जाहैबाय संकस बर्डार कुलकुलि बागान बिनि अपोजिट साइडजों हिमालय हाजोनि हायेनाव जुमदारनि गाहायाव बे जाहैबाय चौधुरीघाट लोगोसे बेखौ जोङो इस्टार्न डुवार्स जारिमिनारि नामाकरण दोनदों बेयो मोनसे पिकनिक स्पट जाहैबाय आरो बेयो नेचारेल प्राकृतिक भाबे बिराद मोजां सौन्दर्य जायगा रायजो राजाफ्राबो अराय टाइम फैनो लुबैयो फैयो रंजाफैयो बोसोरखिया गावसिनि माने सुरुवात जे बोसोरखिया बे मोजाङै थांदों होननानै बे जायगायाव रंजाफैयो बिदिनो बे गथै लेखानि दायथ' साब सिखोनजों लोगोसे बेवनि नायबिजिरनाय गासिबो दायथ'आ आंनि आरो मोनसे खोथा दङ बेहाय बिभिन्न जाति कमिउनिटिनि बेंगलिनि जोंनि भाइ दिनै ओरै मिनिमाम 1 लाख गेदारिं जादों 50,000नि एबा नै मानसिफोर 1 लाखसो गेदारिं जादों हाजार गारि बेखौ आं लेंहराखै प्राकृतिक सौन्दर्यखौ मोजां मोननानै फैदों थारमाने इंलिसाव बेबायदि होननाय दङ दि नेचार टेल्स इट्स बिउटि प्राकृतिकानो गावनि सौन्दर्यखौ गावनो बयान खालामो ओमफ्राय बियो मानसिजों मोनसे लोब्बा दङ जोंबो नेचारेल प्राणी जाहैबाय नालाय दा बे नेचारेल बिउटिया जोंनि बेयाव एलेकायाव थानाय थामोनथानि जेसेबां हारि माहारि दं गासैखौबो लिंहरो बेबादि जारिमिनारि मोनसे दङ आरो बिभिन्न जायगानि दाब दाब जायगानिफ्रायबो मानसिफ्रा फैयो बिनिफ्राय लानानै चाइनासिम जेबो गामि गैला बे हाग्रामा गोजासै दा बेखौबो रैखा खालामनांगौ जोङो लोगोसे पिकनिकबो जाहोनांगौ बोसोरखिया रंजानायखौबो होनांगौ आरो बेहाय मस्टलि गेदारिं जायो जोंनि क'क्राझार बङाइगाव डिस्ट्रिक्टनि मानसिफोर आरो जोंहाबो मोनसे गोजोननाय जायो जे बेवहाय बिथांमोना फैयो जोंनि जायगायाव मोनसे उदायै थासारि हाग्रा बंग्राब्लाबो जे एफा मानसि फैयो बेनो जोंनि मोनसे गोजोननाय जोंनि लकेलिटि हिसाबै आरो लोगोसे जों जेसेबां हायो जोंनि धोरोमनिफ्राय जोङो गावबागाव सार्भिस प्रभाइड खालामो बिथांमोननि जाखांनाय लोंखांनाय गालांनाय लेथ्राफोर जानाय बेफोरखौ फोसाबो आरो जोङो बुंनो थाङोब्ला सरकारनिफ्राय दासिमबो जेबो जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मोनाखै सरकारा खिन्थु बेफोर अनुस्थानखौ टुरिजम डिपार्टमेन्ट आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोना इनिसिएटिभ लानांगौ मानोना बेजोंहाय लोगोसे मोनसे रेभिनिउ इनकाम सर्स लकेलनि मानसिफ्रा सास्टेनेबल मोनसे खामानि मावनानै जानो हानायजों लोगोसे टुरिस्ट गाइड खालामनो हानायजों लोगोसे आलासिफोरखौ जोथोनै लानो हानायजों लोगोसे माबा मोनसे इनकाम फैयो फिथा सावनाय अमा सावनाय माबा सावनाय बिभिन्न ट्रेडिसनेल फुडफोर बेफोरखौ होनानै जोङो बायरानि मानसिफोरखौ जों जेखिनि हायो बेखिनिखौ सेवा खालामनो हायो ओंखायनो सरकारसिम खावलायनाय जोंनि बे नर्थ इस्ट इस्टार्न डुवार्सनि प्रथम हाबजेननाय चिकेन नेक बे एलेकाया नेचारेल प्राकृतिक सौन्दर्यजों भरपुर दा बे भरपुर प्राकृतिक सौन्दर्यखौ कनजारभेसन खालामनायजों लोगोसे दा पृथिबीनि बयनिबो देरसिन इन्डास्ट्रियानो जाहैबाय टुरिजम डिपार्टमेन्ट बिदेशनिफ्राय मानसि फैयो जोंनिफ्राय बिदेशआव थाङो थाइलेण्ड थाङो मालयेसिया थाङो बेंकक थाङो गोजोननाय इन्जयमेन्ट जायगाफोरखौ नांगौ बेबादि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ नांगौ दा जायनि जुनै जोङो खावलायदों सरकाराबो जेन' लकेल काउन्सिला जोंना आयेन दानो हानाय गावबागाव एलेकानि जे प्राकृतिक सौन्दर्यखौ बासायनायजों लोगोसे
जोंनो लकेल कमिउनिटिफोरनो जोंनो माबा मोनसे फाइनान्सियेल एसिस्टेन्सजों लोगोसे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जों होजानो लुबैदों बेनि जुनै जोङो बिभिन्न डिपार्टमेन्टआव खारदों जोङो सहजगिता बिदों नाथाय मोजां भाबै जोङो रेसपन्स मोनाखै ओंखायनो खावलायनाय परबर्ती टाइमाव टुरिजिमा हारसिंनो डेभेलपमेन्टजों लोगोसे गावबागाव जायगाखौ सारा पृथिबीनि सिगाङाव बे लेखा मेजरिटि बर'फोरनि जे बर'फ्रा माबादि प्राकृतिक सुन्दर जायगायाव थायो बा जोंनि माबादि जोङो सुन्दर जायगाफोरनि सेराव जोङो रायजो जानायजों लोगोसे बे जिनिसा एक्सप्लर खालामजानाय मोनसे डेस्टिनेसन जानो हायो बेफोरखौ सरकारा जोंनि काउन्सिल सरकाराबो दायित्व लानायजों लोगोसे माबा मोनसे अनुस्थानफोर हरनायखौ जोङो कामना खालामो पिकनिक जाफैनायाथ' खुल्लाम खुल्ला 100% उल्लास उल्लाहा गोदान बोसोरखौ जोङो आजावनायजों लोगोसे जे मोजां परिबेसजों मोजां बेबहारजों लोंदों जादोंब्लाबो जे बिदा फंबाय बिब' बिनानाव बिभिन्न हारि कमिउनिटिनि मानसिफोर बांगाल जुंगालफ्रा बर' गान मोसादों जोंनि मानसिफ्रा हारसा गान मोसादों मोनसे भातृत्व मोनसे बिदा फंबायजों सोमोन्दो लानायजों लोगोसे मानोना जोंनि एलेखा बिभिन्न समायाव मथा मथि 40 इयार्स मोनसे जाथिगत संग्रामनि उनाव जोबथा थामोनथा मोजां मोनसे पिस एकर्ड जाखांनायनि उनाव मोजां परिबेस फैबाय दा बे परिबेसाव जों बुजिनो मोनबाय जे आन्दलना जथेस्थ' नङा बेजों लोगोसे जोंहा गोबां जिनिसा थाबोदों गोमादों आरो प्राकृतिक सौन्दर्य होनोबा भुटान नियार बाय जों आलासि जालायलायो जोंहा सोमोन्दो दं इन्दि फिथोब नोङो नारजि ओंख्रि अमा बेदर सोलायलायनाय मोनसे सोमोन्दो दं भुटानजों आप टु चाइनासिम दा बे प्राकृतिक सौन्दर्यखौ नर्थ इस्टनि बे मेन ट्रेडिसनेल जों बेखौ अराय लाखिथारनांगोन आं था दाथा आं गोमालांनो हागौ जोंनि चौधुरीघाट दायनेमारि जुमदुवार बेबादि प्राकृतिक सौन्दर्यखौ जोंना परबर्ती जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाफ्रा गोरों गोराफ्रा बासायनायजों लोगोसे बेवहाय मोनसे मोजां जोंनि हारि थामोनथाखोजों लोगोसे इन्जयमेन्टनि प्लेस ट्रेडिसनेल मोनसे जायगा बर'फोरनि खुंथाय जायगा सिखना जोहोलाव थिंफाख्रि बिग्रोस्रि बुकुनजिर हावरिया मेसनि जायगा बाव बिरगोरफोर थायोमोन बेखौ संसार नाङैनो जेन' एक्सप्लर खालामनो हायो खालि पिकनिक जानायल' नङा जोंनि जारिमिना बेजों थामोनथाजों लोब्बा दङ बेखौनो खावलायो नोंथांमोननि चेनेलखौ आरोबाव बर' हारि माहारियारिफोरनि गेजेराव जारिमिनारि जोंनि गेजेराव अभाब जेन' नोंथांमोना प्रसार खालामो आरो लोगोसे मोनसे फेमास डेस्टिनेसन हिसाबै सानसे समाव बे जायगायाव सिखारगोन होननानै जों आसा खालामो जों था दाथा परबर्ती जेनेरेसना बेखौ लुफुंलांगोन जों आसा खालामो बेखिनियानो आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय धन्यबाद।